सिबिनि खौरां बुंब्लाबो सारि मोना उन्दुगादुरि सुबुं जौरां मुलुगाव दङ सानथ्र'नो हायि सुबुंफ्रानो नाथाय नागिरना मोना गुबै सुबुंनि इसोरा जोंनि गासै बिश्व ब्रह्माण्डखौनो सोरजिदों। संसाराव जेसेबां बायदिसिना जिब जिबि दंफां लाइफां गासैखौबो बे गसायानो सोरजिदो। थिग बिदिनो जोंनि सोलेरखौबो गसायानो मानसि महर होनानै दादों। बेखायनो मादो जोङो गावबा गावनि गोसोनि अहंकार खालामनानै खायसे बाथ्राखौ जोङो साननो रोङा। गावबा गावनियाल' सैथो होननानै गोबाङानो सानो। जेनेबा सैथोखौ नागिरनो थांनायावबो गोबां हेंथा फैयो। बेखायनो जों जेब्लाबो गावबा गावनि गोसोखौ आफा इसोरनि फारसे बावनानै सोरबा सिजौ दंफांखौ फुनानै गार होनबाबो गारालासिनो गावबा गावनि थार मोन्दांथिखौ बिजिरनानै इसोरखौ सिबिनो थाखाय बिथां गुरुआ बे बिजाबाव गोबां जोंनो बिजिरनानै होदों, बेखेवनानै होदों। जाहाथे बिजाबखौ फरायनायनि गासै गियानखौ मोननायनि उनावबो सिबिसाफोरा बायदिसिना लामाथिं थांलाबायालासिनो जोंनि सैथो नेरसोन आफा इसोर बोराइ बाथौनि नेरसोन सिजौखौनो गसाइनि नेरसोन साननानै जेब्लाबो सिबिबाय थायो। गियाना दं नाथाय जोङो थर गैया। जों गियान थाबाबो सोरबा गाज्रि गोसोनि मानसिजों लोगो जाफ्लांब्ला बेनि फाखनाव गोग्लैनानै जोङो गावनि थारखौ गारनानै बेजोंसो थांफायो। नाथाय जों थांफानो नाङा। मा होनदो देरसिन जिबि खौरां बुंब्लाबो सारि मोना उन्दुगादुरि सुबुं जौरां। दासिमबो जोङो बे बिजाब बेखेवनाय गोथारि दौरि दौसिनि गुरुनि बोसोन खोनानो मोननानैबो गोबाङानो जेनेबा सोंलाय हलाय खालामालासिनो जानला मानला थांथिंलाबायो। नाथाय बेफोर थांथिंनायनिफ्राय जोङो गोजानाव थानो नांगोन। नखराव बाथौ गायो समायनाय थाखै बाथौआव साथि सावो दिन्थिनाय थाखै धोरोमखौ मिथिगौ नाथाय इनाय मावो सैथोखौ मिथिगौ नाथाय सिखाव खावथिङो मालायनि दावगानाय जौनाय सोयो बियो धोरोमसुला नुबोला मेगन सालाबायो गसाइनि मुं खोनाब्ला खोमा साखांनाय मोनो साधुफोर नुबोला फुजाफ्रा जानाय बुंथिङो बेबादि आखुजों संसारा बोरै गोजोन जानो सिलिंखार जाखागोन गासै सुबुं थासारियानो मिथिना सुबुंफोरा सुरि लैखोन गारना सैथोनि लामा लादों नेहादखौ नागारना दहाय
थाखायसो बाथौ गायनानै दोनो गासैबो नंजोबा जायफोरा आर'जफोराव ओंखारा नाथाय जों बे बिजाबखौ फरायना मोननायनि उनाव दा बिदि दादोन जेब्लाबो जोङो बाथौ गुदिखौ साखोन सिखोनै लाखिनांगोन जेनेबा गोबाङानो सिबिसाफोरखौ फुजात्रासो नुबाय होनो मबा थांबा लोगो मोनबा नाथाय बिदिखौ साननो नाङा जों गावबा गावनि मेगनजों गासैबो सिबियारिखौ नायनांगौ बेलेगनि मेगनजों नायनो गोनां गैया सोरबा मोजां सोरबा गाज्रि बे सिबियारिफोरनि शान्तिनि जोंनि बे बेलपार गामिनि सिबियारिफोरनि शान्तिनि हालामनि सिबियारिफोरनि शान्तिनि बे बिजाब फरायग्राया जेब्लाबो फरायनो हानो जानायनि गासै गोरोन्थिनि निमाहा बिनाय